ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर बयखौबो खुलुमबाय। द'थि देवबारनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों सावरायगोन। बे देवबारनि इसोरनि गाहाम रावफोरा जों बयबो फोथायारिफोरखौ गोजोननाय आरो सुखुनि थार फुंखाखौ साननानै नायनो थाखाय हांख्रायो। जोंनि समाजा जोंनो दिन्थियो ने सुखु एबा गोजोननाया धोन दौलत, जाफुंसारनाय, गोग्गो देहा एबा गोहोफोरनिफ्राय फैयो होननानै। नाथाय प्रभु जिसुआ बिआटिट्युडनि एबा बोर होजाग्रा सोदोबफोरनि गेजेरजों गुबुन रोखोमै जोंखौ फोरोंदों। नंगुबै खुसि एबा गोजोननाया इसोरखौ फोथायनायजों आरो गोनांथि जानाय सुबुंफोरजों जोंनि मोननाय बोरफोरखौ शेयार खालामनायजोंसो फैयो। इसोरनि सायाव फोथायनाया जोंनो थार गोजोननाय आरो खुसिनि लामाखौ दिन्थियो। सेथि फरायनायाव जेरेमाया नाबिया मोननै रोखोमनि सुबुंफोरनि फारागथिखौ दिन्थियो, जेरै जायफ्रा गावसोरनि सायाव फोथायो आरो जायफ्रा इसोरखौ फोथायो। बिथाङा बुङो, साव गोनां जागोन जाय मानसिनि सायाव फोथायो आरो जाय सुबुङा इसोरखौ फोथायो बियो बोर होजाग्रा। जेब्ला जोंनि जिउ खांनायाव जोङो बेसादफोराव एबा दोहोनफोराव सोनारोब्ला अब्ला जोङो माइनि जुजाइफोर बायदि मैल' गैयै जागोन। नाथाय जेब्ला जों इसोरखौ फोथायो आरो बिनि थोननायफोरखौ फालियो अब्ला जों मानसिया दैसा जिङाव गायजानाय बिफां बायदि जायो, जेब्लायबो थाजिम थायो, जेंनाफोरनि गेजेरावब्लाबो फिथाइ थायनो हायो। बिनिखायनो जेरेमाया नाबिया जोंखौ फोरोङो दि जोंनि गोजोननाय आरो सुखुआ बायजोआरि बेसादफोरनिफ्राय फैया, नाथाय इसोरजों जोंनि सोमोन्दो लाखिनायनिफ्रायसो फैयो। नैथि फरायनायाव गोथार पाउलुसआ जोंनो फोरोङो दि प्रभु जिसु ख्रिस्ट'आ थैनायनिफ्राय सिखांफिनामोनब्ला जोंनि फोथायनाया, जोंनि खुलुमनाया ओंथि गैयै जागौमोन। बियो साखि होयो दि प्रभु जिसुआ सिखांफिननायनि उनाव 500 सुबुंफोरनिफ्रायबो बांसिन सुबुंफोरजों नुजादोंमोन। बियो जों फोथायारिफोरखौ गोसोखांहोनो थुलुंगा होयो दि प्रभु जिसुनि थांखांफिननायनि सायाव जोंनि फोथायनाया जोंनो जोबनो गैयै जिउनि मिजिं होयो आरो गोजोननायबो लाबोयो। प्रभु जिसुखौ फोथायनाया जोंनो बे जिउआव गोजोननायल' होआ, बिनि थांखांफिननाया जोंनो थैनायनि उनावबो मोनसे इयुन दंबावो नैबेखौ जोंनो फोरमायो। बिआटिट्युडआव जों बयबो थार खुसि एबा रंजानायनि लामाखौ मोनो। बे देवबारनि गाहाम बाथ्रायाव प्रभु जिसुआ जोंनो बिआटिट्युडखौ होयो, माने माबोरै जिउ खुङोब्ला जोङो बोर होजाग्राफोर जायो बेखौ फोरमायो। बिआटिट्युडना एबा बोर होजाग्रा सोदोबफोरा बे संसारनि स्टान्डार्डनिफ्राय बेरेखा। प्रभु जिसुआ बुंदों, जिउआव हावरियाफोर नोंसोरो बोर होजाग्रा, मानोना सोरगोआ नोंसोरनिसो। दा उखैनांनायफोर नोंसोरो बोर होजाग्रा, मानोना नोंसोरो सुफुं जागोन। दा दुखु दाहा खालामग्राफोर नोंसोरो बोर होजाग्रा, मानोना नोंसोरो रंजागोन। जायफोरा धोरोमनि थाखाय अनागारि खालामजायो बिसोरो बोर गोनां, मानोना सोरगोआव बिसोरनि बान्थाया जोबोद गेदेर। प्रभु जिसुआ बे बाथ्राफोरजों बुङाखै दि दुखु सैनायानो बोर, नाथाय बेनि गेजेरजों बियो जोंनो दिन्थिदों दि जेब्ला जों गोसो मोदोम गुरै जानानै इसोरनि सायाव सोनारनाय गुबुनखौ नेवसियै आरो रानलायनो हाग्रा गोसोखौ बजबनानै लायो, अब्ला जों नंगुबै रंजानायखौ मोननो हायो। ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, बेनिखायनो गोथार पाउलुसआ जोंखौ 1 करिन्थियानि 15:19-20 फोरोङो दि जोंनि मिजिंआ बे बुहुमावल' दङब्ला जों दुखु सैनांगोन, नाथाय प्रभु जिसुनि थांखांफिननाया जोंनो सोरगोनि जोबनो गैयै सुखुनि मिजिंखौ जोंनो होयो।
जों बे एटिटिउडखौ जोंनि जिउआव माबोरै फोथांनानै लाखिनो? बे एटिटिउड सोदोबा खालि गोजोन होग्रा सोदोबल' नङा। बेफोरो मोनसे जिउआव मोजां खामानि मावनो थाखाय खावलायनाय। प्रभु जिसुआ जोंखौ सायख'नो थाखाय खावलायदों। सेल्फिसै थानो ना सैथोयै थानो, जेरै गोदोनि बिजाब दिदाकेयाव बुंनाय जादों। मोननै लामाफोर दङ। मोनसेया जिउनि लामा आरो गुबुन मोनसेया थैनायनि लामा। आरो मोननैनि गेजेराव गोबांथार फारागथिफोर दङ। जिउनि लामाया जाबाय प्रभु जिसुनि लामा, अननाय, सिबिनाय आरो सैथोनि लामा। बेफोरखौ जों जोंनि जिउआव माबोरै फालिनो हागोन? सेथियाव, दुखु खस्थ'आव गोग्लैनांनायफोरखौ हेफाजाब होनानै। प्रभु जिसुआ जोंखौ निखावरिफोरनि थाखाय सायख'नो चेलेन्ज खालामदों। मानोना जोङो गोबां मानसियानो गोरिब, निखावरि एबा समाजाव सिनायजायै सुबुंफोरखौ नेवसियो, बिसोरखौ आदर खालामा। जेब्ला जोङो हेफाजाब होनायजों उखैनायफोरनाव, बेमारिफोरनाव, न' गैयैफोरनाव एबा नेवसिजानाय सुबुंफोरनि खाथियाव सहैयो, अब्ला जोङो इसोरनि रायजोखौ बिसोरनि खाथियाव लाबोयो। प्रभु जिसुआ बुंदों, नोंथाङा आंनि बे बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोरनि गेजेराव सासेनि थाखाय जेसेबां हाबा मावदोंमोन, नोंथाङा आंनि थाखायसो मावदोंमोन। In Matthew chapter 25 verse 40, Jesus reminds us, whatever you did for one of the least of these brothers and sisters of mine, you did it for me. नैथियाव, इसोरनि राहानि सायाव फोथायनाय लाखिनायजों। जेब्ला जों जेंनाफोरजों मोगा मोगि जायो, अब्ला फै जों प्रभु जिसुनि बाथ्राफोरखौ गोसोखांनि। इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमिया जानायखौ नागिरग्रो आरो बैफोर गासैबो नोंसोरनो होजागोन। थामथियाव, जिउनि लामाखौ सायख'नानै लानायजों। जोङो अरायसम सेल्फिश गोसोनि अनगायै अननायनि लामा, बिजिरनायनि सायाव आरो अननो लुबैनायनि सायाव गोसो गुवार जानाय लामाखौ सायख'नो नांगौ। प्रभर्ब्सनि 11:25 बुंदों, सासे अनसुला सुबुङा जौगागोन, जाय गुबुनखौ थाजिम खालामगोन बियो थाजिमै थागोन। अनजाग्रा लोगोफोर, जोंनि मुलुगा दान्दिसेनि थाखाय खुसि एबा गोजोननायखौ होनो हायो। नाथाय प्रभु जिसुआ जोबनो गैयै गोजोननायखौ एबा सुखुखौ होनो हायो। बे एटिटिउड एबा बे बोर होजाग्रा सोदोबफोरा जोंखौ फोरोङो दि नंगुबै गोजोननाया एबा खुसिया इसोरनि अननायाव थानायजों आरो बै अननायखौ गुबुनफोरजों शेयार खालामनायजों फैयो। फै जों प्रभु जिसुनि लामाखौ सायख'नि, जिउनि लामा, थार गोजोननायनि लामा। दिनै जों इसोर आफानियाव खावलायनि, जों साफ्रोमबो बे एटिटिउडखौ, बे गोजोननायनि एबा बोरनि सोदोबफोरखौ थांनानै थानो, इसोरनि सायाव फोथायनाय लाखिनो, गावजों गाव सिबिनाय आरो बिनि समायखिराफोराव थार गोजोननायखौ मोननायाव अनसुला इसोर आफाया जों बयखौबो मदद खालामथों।